माबायाव फैदों मा खालामदों नोङो सुजोबबाय कारिगावनि साहा माबा मा होनोमोनलाय जायगाया आदै निज्रापारा निज्रापारायाव दंफैयो आङो नै जानि आदैया आदै मोजाङै दंना मोजाङै दं दे मोजाङैनो थाबाय था नुफैबाय थाबानो जाबाय आदै जाहानि आइनि बिनानाव मादैनि हासबेन्ड जाहानि फंबाय आं बादि दाब्लाब्लानो एखेजोब जोंहा लागाय जाहानि फंबायनि हिनजाव मादैनि फिसाला बे नानि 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 देनां नोंसोर बुरिबा नुनांगौ ना देनां नोंसोर बुरिबाबो नुगोन ना नानि मादै मोनहा नै न' गोदान लुगासिनो दङ आंनि आइनि बिनानाव रिजार्भ नालाय गामि माबा न'आ फिसा फिसा आरो मादै ओंखाम जाबाय बाथौ फिसाबो नमा न' बियो साहानि न' ओंखाम जाखांबाय दायो थांसै ओइ आंहानि बिमादैया बेनो बिस्रानावनो आलासि जानो फैदोंमोन नै आइनि बिनानाव बियो मादै औ आंनि चेनेलाव हगारनि मादै देनां नोंसोर थैबाबो नुगोन जोंनि फिसौ फिथाइ नोंसिनि फिसौ फिथाइ नुजोबगोन मादै आरो बिदायाबो हनै थैबाय आरो आब'आबो हनै जालासो माथो औ ओरै नाय मादै औ खेबखांबाय ना माखो खेबगासिनो दंथारो आङो रायलायदो दे आंनो हरनो माइरं जावदों नै मादैया नायखोजायो नै मा माइरं मादै बे माइब्रा ए सिथाव सावबावदों आंनो हरनो माइरं जावदों जोंना मादैया मालाय जा अनो आंखौ हरनो माने मबाइलावनो बयबो नुगोन मादै जोंना मादैया जाम्बिथार सादा आइ जेरै ओरै दे मादै जों नायफैबाय थागोन ना नोंस्रा साबेसे मोनलाय मादै खोन्थालाय लोगोफोरनो आंनि भिउस माबाफोरनो दे औ दे खोन्था आदाया थैबाय साथामल' ना नायल' जाल' नोंल' उन्दैसिन ना नोंनो आं बाय ओरैबाय नोंसिनावनो जि खामानि मावहैयोमोन आब'आनो आंखौ आगर फोरोङो जि दानाय लुनाय फोरोङो आब'आथ' जि आगर गोरोंखा मादैया माइ हानायाव जि गाबबाय आङो आब'जोंबो जि थारमाने जोंना आमाइ दाखालि आङो हगारदोंमोन ना नोंथांमोना नुदों जानो हागौ जोंना आइनि फंबाय आमाइ सासे दंमोन नायल' जाल' आमाइया दाख्लै रुंसारि जानानै थांबाय बेखौ खोन्थादों आरो मादैया थैनाय खालि मोनथियाखैनो अखानायैसो मोनथिनानै बिराद गाबदोंनो बिस्रा ओरै गाबलांबाय दाउखाया ओमफ्राय उनावनो बै क'क्राझारनिया दावहाया खिन्थाफैबाय दावहाया मिथिबाय आंबो खोन्थाफैनो नागिरदोंमोन मादै ओमफ्राय आं फैनायनि सिगां फैदोंनो बिस्रा फिसौफोर मादैनि फिसौफोर बिसोरो औ दे मादै जिखुनु जोंना आइयाबोथ' दानो मोजां दानो गाज्रिसै मालाबा नायबावदो ना मादै फैनोथ' हाखाला दे मादै होनबा दे जाथियानो गैला दे जों दंना मादै जों दं जों नायफैबाय थागोन ना एखेबारे आंबो नायफैबाय थादो दे देनां औ नायफैगोन मादै आंहा जि गाब्बायसो थुयो बावनायावबो जि गाब्बाय दे गाबनांबाय थाला मानसिनि जिउआलाय बिदिनोसै मादै बिहा बिहामजो माबायाव बै बावनायावसो सारा दावदैनि ओमफ्राय बै खेबसे बावनायावबो होदो नानिमोन नोंस्रा मा नाम मा नाम हो दे मोजाङै था मा नाम भुमिखा समायना मा नाम दे नों खोन्थालाय अ ओमफ्राय मा क्लासाव फरायो 3 आव ना
नोंहालाय लेखा फरायाखै बिहा माबा मा होनोमोनलाय कुसुमि जोंनि मादैनि फिसौजो बेहा लेखा फरायनांगौ ने ए खस्रिनि क्लासासो नामालाय औ बिना बसुमतारी ना नालाय मा क्लासाव फर्टआव ना मा नाम समायना बसुमतारी दे मोजां फरायना दे लोगोफोर बिदिबा आंनि फिसा बागानखौ खोन्थालांसै नोंहालाय आजा अ नोंसिनि आजा गामिनि नालाय न'आवनो थाया गामिनि नालाय नोंहालाय मा क्लासाव आंहानि फंबायनि गथ' नोंहालाय मा क्लासाव नों बेसेबां फरायखो दे खोन्थादो दे नों दासो फरायहांदों ना ABCD रोंहांबाय ना दे मा नाम रंजा बसुमतारी दे मोजां फराय दे मोजां फरायना आंहानि मादैनि फिसौ नोंहालाय सना मा नाम सिरिथा अ नोंनि नामा सिरिथा ना दागाब थारमाने ना दागाब सिरिथा ना दे ना दे होमबा लोगोफोर नायलांबाय था आंनि फिसा बागानखौ खोन्थालांनि नोंसोरनो नै लोगोफोर आंनि फिसा बागानखौ नायफैदो आङो 2 बिगा गय बागान देनांफोर साख्रिबो गैखाया नालाय देनांफोर गथ' गथाय जुदि साख्रि मोनाबा गथ' गथाया फिसाबा बोराय ख्रेब बुरै ख्रेब गय फिथाइजों जालांसै लोगोफोर ओंखायनो थाबथाबाय नायलांदो लोगोफोर आंनिया गय बागान फिसानो 2 बिगाल' बारा गेदेर नङा नै देरहांबाय बोसोरनैल' जादों देरबाय नै बेखौनो नायफैदों नै देरबाय सम नायफैनांगौ नायफैयाबाबो जाया कारिगावआवनो बारा गोजान नङा जोंनिफ्राय एसेबां मानि गोजान नङा आरो थाबैनो सफैयो मेन लामानि खाथियावनोखा नै सिमना नायदों सानैया फेनसिं बेरा होफैनो नागिरदों नै साननैसो थानानै होफैनोसै र' माला होफैनाय जायो समखौनो मोना माथो देरहांबाय नै बिफांबो दङ नै जिया बिफां नामा आदै बियो जिया बिफां नैबे गाम्बारि औ जोंहानि हौवा आरो जोंहानि मादैनि माबा जोंहानि मादैनि आदै मोनहानाव फैदोंमोन जोङो ओमफ्राय बागानखौसो नायलांसै होननानै गय बिफां नायलांसै होननानै फैनाय जादों बे आंहानि हासबेन्ड देरहांबायानो नै दे बिदिबा लोगोफोर मोनाबायबो दिनैनि आंनि सुंद' ब्लगखौ एसेयावनो दोनथ'नाय जानोसै लोगोफोर थांसै मोनाबायानो दे उनाव फिन लोगो मोनफिनलायगोन लोगोफोर